Well, all my numbers end with 666. Well, all my numbers end with 666. It could be my car, it could be my phone number, it could be my anything. Anybody who knows me knows that I use numbers which have 666. The devil. J.Narzary praise the Lord बयखौबो दिनै खेबसे आं लाबावबाय भिडिअ 666 नि बे भिडिअ जाहैबाय जे अल्लू अर्जुन होननाय आरोखि माने सासे हिरो आरो साउथ इन्डियानि जों बेखौ मिथिखागौ आरो माने बे होनदों आरोखि आंनि गासैबो नाम्बारा 666 आरो बे 666 आ स्टाइल्स होनना बुंदों बेगावनो रायथिना लादों आरो बे 666 खौ आं मोजां मोनो आंनि फन नाम्बार आंनि गारि नाम्बार गासैयावबो 666 दं होनना मिथिमोनदों बे बुंदों आरोखि दा जों मिथिखागौ 666 आ सोरनि नाम्बार जेराव जों बाइबेलाव फरायो नुजा हाजारनायावहाय बेयाव ओरैबायदि होनदों माने 666 जाबाय जुनादनि नाम्बार आरोखि बै एन्टिक्राइस्टनि नाम्बार आरो जेरै जों खृष्टानफ्रा खृष्टानखाय जों जिसुखौ मोजां मोननायखाय जों जेरै क्रुस गानो ओमफ्राय जेरै मुस्लिमफ्रा गावसोर मोजां मोननायखाय आल्लाहनि मोनसे माबा थायो आरोखि माला बायदि बेखौ गानो थिग सैताननि मानसिफ्रा सैताननि नाम्बारखौ मोजां मोनो आरो बुजिबाय बे आरोखि 666 खौ दा बिनि गारिनि प्लेट नाम्बारखौ नाय 666 आरो बिनि जे फिल्म गानाय आरो फिल्मावबो बियो बाइक सलायदों 666 नि आरो बे आखाइखौबो आसिखौहाय 666 नि बानायो बेखौ जों मिथिबाय आरो बेवहाय भिडिअ'हाय दा आंनि बे भिडिअ बानायनाया बेनो आरो आं बेखौ मानो बानायदोंब्ला जोंनि मानसिफ्रा जों सांग्रां जायो जेन बोथोरखौ जों नायना जों बिजिनो रोङो मानोना जेब्ला जों नायो गोबां जायगायाव आरोखि आं अलरेडि आं भिडिअखौ हरखाबाय आङो इउटुबावहाय गोबां आरोखि बिदि सयस'नि गोबां दं मबाइल रिचार्ज बायदिसिना आरोखि मबाइल रिचार्जआवबो दं सयस'थि माबाफोर मुवाफोर बायोब्ला एबा माबा बर्डफ्रावबो जेरावबो आरोखि सयस'थि दंजोबो मानो बे सयस'थिखौ दानिफ्राय नुखो सयस'थिया फैबाय नामा 666 आ फैबाय नामा दा जों बेखौ मिथिनांगौ आरो 666 आ माने फैनाया फैदोंब्लाबो बे गुबुन महर लानानैसो फैदों आरोखि आं सिगांबो खोन्थाखांबाय आङो बे दा जेसेबांनाखि बे 666 ओंखारदों बे गासिबो आरोखि मोनसे लामा बानायगासिनो दं बिसोरो लामा बानायगासिनो दं जेरै बुंनो थाङो जेन बै दिना जेब्ला फैगोन अब्ला मानसिफ्रा जेन बे सयस'थिखौ 666 खौ जेन बयबो जेन लायो होननानैसो बिसोर माबादों बै समाव मानसिफ्रा नुगोन 666 नाथाय बे 666 आ बै 666 नामा बेखौ बिसोर आन्दाज मोननाय नङा बिसोरो बुंगोन सिगांनिफ्राय दं बे 666 आ एफा गोबाव जाबाय एथ' दिन जाबाय सिगांनिफ्रायनो जों उन्दैनिफ्राय जों बेखौ लोगो मोनबाय बिदि आरो मा जेराव बै दिना फैगोन अब्ला जों सिनायनाय नङा आरो फैसा अरिजिनेल ओमफ्राय डुप्लिकेटखौ जों बोरै सिनायनाय जेराव फैसा डुप्लिकेटखौ जों नुवाब्ला जों फैसा डुप्लिकेटखौ बोरै सिनायगोन जेराव जों फैसा अरिजिनेलखौ जों मोजाङै जेब्ला जों बाहायगोन मोजाङै जेब्ला जों नायगोन अब्लासो जों मिथिगोन डुप्लिकेटआ माबायदि थिग बिदिनो जोंबो दानिफ्राय जों सांग्रां जानांगौ दा बिसोरो भिडिअफ्राव एलबामफ्राव फिल्मफ्राव जेरावबो बिदिनो 666 खौ बहनबाय बेनिखायनो जों सांग्रां जानांसिगौ आरो दा सानसे दिनाव दंबावो होननानै बारा गोबाव गैला बै एन्टिक्राइस्टनि फैगोना बारा गोबाव गैला बै सयस'थि फैगोना दिनै सानना नायदो मोनसे बुस्थु गैयाबानो बे नङाबानो जेबो मुवाफोर जों बायनो हाला जेरावबो जों थानो हाला स्कुलफ्राव जों थानो हाला थिग बेबायदि आयेन पास खालामगासिनो दङ दा मोनसे कार्ड नङाबानो स्कुलाव थांनो मोना पेपार गेलेनो मोना एकाउन्ट खुलिनो मोना थिग बिदिनो बे लासै लासै बिदि बानायलांगासिनो दं बिसोरो जेब्ला बै दिनाव फैगोन अब्ला उफाय गैया जों बयबो लानांगौ जागोन बेखौहाय बेखायनो जों दानिफ्राय जों आरज खालामनाय जेन बे दिनाव जों गोग्लैयै बायदि आंनि बे भिडिअ बानायनाया बेनो आरो 666 खौ माहाय मोन्दों बेयाव आं खोन्थानायल' आरो जेन बाद बाखिखौ नोंसोर नागिरदो बुजिनो नाजादो जुदि बै दिना जुदि फैगासिनो दंखायसो बेफोर जालांगासिनो दङ दा सानजाहानिफ्राय ओंखारनानै सोनाबा हाबो थिग बिदिनो बे बिसोरनि दिना जोबोद गुसुंसै सैताननि दिना बारा गोबाव गैला जिसु ख्रिस्टनि फैनाय खाथिसै बेखायनो बिसोर थाब बे सयस'थिखौ जेरावबो होगासिनो दङ बे हामबायसै आंनि बे भिडिअ बानायनाय जुदि गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होदो बे आल्लु अर्जुना गावखौनो सैतान होननानै लाखादों डेभिल होननानै लाखादों आरो जेराव जों भिडिअखौ नायो आरो बे आल्लु अर्जुननि जे बाइक बियो 033 मोनथाम दा बेखौ निउमरलजि बाहायोब्ला 3 मोननैखौ जुदि प्लास खालामोबा 6 जायो ओमफ्राय 6 जों 3 जों सानजाबब्ला 18 जायो ओमफ्राय 6 मोनथामखौ जुदि जों प्लास खालामोबा
18 जायो आरो बेयावहाय दा बिसोरो गासैबो निउर'लजि बाहायो आरो बे माबाना माने इलिमिनेटेड मानसिफोर आरो बेयावबो जों 666 मोनखाबाय बेयावबो नायदो जे बे फिल्म आरो बे फिल्मावबो जे बिनि एक्टरनि जे बाइकनि नाम्बार आरो 059668 आरोखि दा बेवहाय 9 दङ ओमफ्राय 6 मोननै दङ बे 9खौ जुदि बेल्ट थायोब्ला मा जागोन 6 अब्ला मोनथामबो 6 जाबाय आरो बेयावबो जों मोनबाय 666खौहाय माने सेटाननि मानसिफ्रा गासिबो खामानिखौ उल्था मावजोबो आरो माने एलिस्टर क्र'वली होननाय सासे मानसि दंमोन आरो बे चार्ज अफ सेटाननि जे बिशप बायदि आरो बे होनदों आरोखि जोंनि मानसिफ्रा गासिबो खामानिखौ जों उल्था मावनांगौ होननानै बे बुंदों आरोखि दा बेनि इलिमिनेटेड मानसिफ्रा गासिबो उल्था लिरजोबो आरोखि नाम्बार जा बेबो उल्था क्रुस जा बेबो उल्था आरो बांद्राय बुंनो गैया आङो बेयावनो दोननोसै आं ओमफ्रायसो हामजादोंब्ला शेयार खालामबानो जाबाय गोरोन्थिबो जादोंमोन आंना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंसोर बिदि भिडिअफोर माबाफोर मोनोब्ला आंखौहाय जिमेइलावहाय इमेइलाव नङाबा फेसबुकाव मेसेन्जाराव हरनो हागोन हामबायसै गड ब्लेस इउ